नाइजार टेब्लेटखौ जानायनि सिगां फार्स्ट टाइमाव डक्टर देखायखांनायनि उनाव जाबानो जाबाय बा बाहायबानो जाबाय। आङो दिनै रिभिउ खालामगोन निमुस्लाइड इन बेटा साइक्ल'डेक्सटिन नाइजार टेब्लेटनि सोमोन्दै। बे निमुस्लाइड टेब्लेटआ जाहैबाय मोनसे एन्टिपेराटिक एनाल्जेसिक मेडिसिन आरो जोङो बे टेब्लेटखौ मानि थाखाय जानाय जायो बा बाहायनाय जायो आरो जोङो बे टेब्लेटखौ जायोब्ला मा खहा जानो हागौ बा बेनिफ्राय जोङो मा बेनिफिट मोननो हागौ बेनि बागै आङो जा एसे मिथियो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनानै होगोन। जोङो निमुस्लाइड टेब्लेटखौहाय गोबां नामजों मोननो हायो। फेरिमाइन टेब्लेट, नेसिब टेब्लेट, नाइस टेब्लेट, नाइजार टेब्लेट बायदि बायदि जोङो नामजों मोननो हायो। आरो बे नाइजार टेब्लेटनि जितु कम्प'जिशनानो जाहैबाय आं स्क्रिनाव होनानै दोनदों, बेयाव नायबानो नोंथांमोना बुजिगोन बियो मा समाव बेखौ बाहायनाय जायो बा जानाय जायो। आरो बे नाइजार टेब्लेटखौ दिहुननाय कम्पानिनि मुङानो जाहैबाय USB प्राइभेट लिमिटेड आरो बे मेडिसिनखौ दिहुनदों 2021 आवहाय आरो बेनि एक्सपायार डेटआ थांगोन 2023 आवहाय आरो बिनि दामा जाहैबाय 60 रुपिस आरो बे मेडिसिनखौ जुदि बायनोब्ला मेडिकेल फार्मासियाव एभेलेबल मोनगोन। बे नाइजार टेब्लेटखौ मानि थाखाय जानाय जायो होनोब्ला माब्लाबा समावहाय खर' सानाय, मोदोम सानाय, आथिं आखाइ जয়েन्ट बेबायदि सानाय सुनाय समाव बे टेब्लेटखौ सागानो थाखाय जानाय जायो बा बाहायनाय जायो। माब्लाबा समाव हिन्जाव माहारिफोरा जुदि पिरियड जायोब्ला उदै सानाय समाव सागानो थाखाय बे नाइजार टेब्लेटखौ जानाय जायो बा बाहायनाय जायो। बे नाइजार टेब्लेटखौ बाहायनो हाबावो माब्लाबा समाव जुदि एक्सिडेन्ट जुदि जायोब्ला बा अपारेशन जुदि खालामनांगौ गोनां जायोब्ला सागानो थाखाय बे नाइजार टेब्लेटखौ जानाय जायो बा बाहायनाय जायो। आरो बे नाइजार टेब्लेटखौ जुदि जानानै साइड इफेक्ट जादों अब्ला जानो हागौ गोबानाय, खिनाय, खर' गिदिंनाय, एलार्जि, माननाय बायदि बायदि रोखोम जानो हागौ। बेबायदि जायोब्ला थाबैनो स्टप खालाम आरो डक्टर देखायखांनायनि उनाव नोंथांमोना इस्तेमाल खालामबानो जाबाय बा जाबानो जाबाय। बे नाइजार टेब्लेटखौ जानायनि सिगां फार्स्ट टाइमाव डक्टरफोरा नायनानै खिन्थाखागोन बेखौ बेसेबां बैसोसिम जानांगौ, उन्दैफोरा बेसेबांसिम जानांगौ आरो गोदोरफोरा बेसेबांसिम जानांगौ आरो बेखौ जायोब्ला ओंखाम जाखांनायनि उनाव जानो हागोन, फुङाव खनसे आरो मोनायाव खनसे। बे नाइजार टेब्लेटखौ जानायनि सिगां बि केयारफुल, जायफोर प्रेगनेन्सि गोनां बा लिभारनि प्रब्लेम बा किडनिनि प्रब्लेम गोनां बिथांमोना बिना ट्रिटमेन्ट खालामालासिनो मालाबाबो जानाङा। फार्स्ट टाइमाव डक्टर देखायखांनायनि उनाव जाबानो जाबाय बा बाहायबानो जाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो फैबाय थानाय भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। लाभ इउ अल, बाय बाय।